बर'फोरनि गुदि धोरोमा बाथौ। मिथिस'मोनि समनिफ्रायनो बर'फोरा बाथौ धोरोम सिबिबोदों। मख'नो गोनां बाथ्रादि बर'फोरा गुदि बाथौ धोरोमजों लोगोसे खेराइ फुजाखौ होबोदों। गुबुन फारसेथिं मुगानि सोलायनायजों बाथौ खेराइ फुजा होनायखौ आथिखालनि समाव इसेल' जालांनाय नुनो मोनो। नाथाय अब्लाबो खेराइ फुजा होनायखौ मैखोम बर' ओनसोल अदेबानि गुदि बाथौ धोरोम सिबियारिफोरा दिनैसिम फोथांनानै लाखिबोदों। बेबादिनो चिरां जिल्ला सिंनि थुक्राझार ओनसोलनि 2 नं सालबारि गासागाव गामियाव थांनाय 5 फेब्रुआरि खालार खालि आजौ आजैमोननि समनिफ्रायनो फालिबोनाय खेराइ फुजाखौ गाजा गोमजायै फालियो।
लागला